खाबु जागायबाय नोंथांनि बाहागो मा मेसेज होगोन? गोजोनथावना बाथ्रा दिनै जोंहा उदालगुरियावहाय इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बोसोरे बोसोरे जों बाहाय बे टुर्नामेन्टखौ जों फाथियो आरो देग्लायनि टुर्नामेन्टखौ दिनै जों जागायजेनबाय आरो देग्लायनि बिसेस माबा जाहैबाय जों गोदान स्टेडियाम जों उदालगुरियावहाय मोननो हाबाय बिराद मोनसे मोजां किजानि बिटिसिनि भितराव बेनो साबसिन जागोन नामा जाहा बिथां चरन बर'नि दैदेननायाव बे स्टेडियामा जाबाय आरो नैबेयाव जों गेलेहोजेनबाय दिनैनिफ्राय आरो बाहाय देग्लाय जिहेतु बे अल इन्डिया लेभेलनि टुर्नामेन्ट जायो बाहाय बेखायनो जों बाहेरनिफ्राय टिम लाबोनायनि खोथाखौ जों सिन्था खालामबाय आरो इतिमध्ये फाइनाल जाबाय जोङो मेघालयनिफ्राय मोननै टिम फैगोन दिल्लीनिफ्राय फैगोन सिलिगुरिनिफ्राय फैगोन आरो बाखि बिटिसिनिफ्राय मोनथाम टिम फैगोन आरो मोनब्रै टिमा जोंहा लकेल जोंहा उदालगुरि जिल्लायावहाय जोङो इन्टार क्लाब टुर्नामेन्ट फाथियो बे इन्टार क्लाबनिफ्राय जों मोनब्रै टिम बासिना लायो आरो माने दा बिदिनो जों आसा खालामदों देग्लाय मोनसे मोजां टुर्नामेन्ट जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। बिनि जोबथा बादायलायनाया जोंहा 6 तारिखआव जागोन आसा खालामदों 6 तारिखसिम मोजाङैनो थांगोन आरो उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोबां फुटबलनि प्रति जिथु मोजां मोननाय बे माबाखौ जों बोसोरे मोनखायो गोबां नायग्राफोर फैगोन आरो नायग्रा गैयाबाथ' मुजिया खेला गेलेनायफोराव बेखायनो जों खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफोरखौ सहयोग खालामनो थाखाय जिहेतु गोबां थाखा फैसा खरसा खालामनानै जों बे टुर्नामेन्टखौ फाथिनाय जायो आरो गोबां मोजां टिम फैगोन बेखायनो आं खावलायनो थागोन जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय रायजो राजाफोरखौ बे टुर्नामेन्टखौ सहयोग खालामनो थाखाय नायनो थाखाय आं खावलायनो थाबाय आरो कमिटिफोरा जितु सरकारनिफ्राय मोननाय रां बेजों थोआ होननानै गोबांआनो बाथ्रा बुंदों नेबावबो मोनो जिहेतु बेथ' जथेस्थ' नंखाया जोंबो 5 लाखल' बिटिसि सरकारनिफ्राय जों मोनो बे खुनु पध्याय सम्भब नङा बे 5 लाखजों बे टुर्नामेन्टखौ फाथिनाया बेथ' अल इन्डिया जाहैबाय मेट्स मानि गोबां थाखा हरनाङो मोजां टिम लाबोयोब्ला दा अब्लाबो जों सेस्था खालामदों टुर्नामेन्टखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै गोबां जोंखौ मोजां मोनग्रा फुटबलखौ मोजां मोनग्रा जोंनि रायजो राजाफ्रा कन्ट्रिबिउसनखौ होयो आं जिहेतु दा गावनो बिटिसिआव जिहेतु आंबो दायित्व दं जों बिटिसि सरकारनिफ्राय बे टुर्नामेन्टखौ सालायनो थाखाय माबा मोनसे रां एसे मददखौ एसे बारायनो हायो नामा जों बेखौ सावरायगोन आरो दे 31थि जोंहा अल इन्डिया बड'फा फुटबल टुर्नामेन्ट काप दिनै प्रथम दिना बे सेथि दिना दिनै खोब मोनसे मोजां परिबेक जों मोनदों मानोना जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव स्टेडियाम गायसनखांनायनि उननिफ्राय लुफुंजाखांनायनि उननिफ्राय दिनै बे प्रथम खेला होननानै बुंनांगोन आरो बे प्रथम खेलायावनो दिनै जों खोब मोनसे मोजां मोनसे परिबेक जों मोनदों आरो प्रथमावनो जों धन्यबाद होनांगोन उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननि बानजायनायाव जि मोनसे मोजां परिबेक जों मोननो हादों आसा खालामदों नैबे टुर्नामेन्टनि जुगिदि खोब मोनसे जोंनि गेजेराव माने फुटबलनि सायाव इयुनफोरनि जिथु मोनसे माने जाखांफुनाय जाय लाइमोनफोर मोनसे थुलुंगा मोनगोन आरो बुंनो थाङोब्ला जोंहा नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप टुर्नामेन्टआ जोंहा सारा बिटिसिआवनो नङा जे इन्डिया लेभेलावनो मोनसे नाम दं आरो दिनै जों खोनानो मोन्दों गुबुन स्टेटनिफ्रायबो मोजां टिम फैनानै खोब मोनसे बेहाय खेला गेलेफैगोन आसा खालामदों बिनिफ्राय जों मोनसे मोजां इयुनफोरनि थाखाय थुलुंगानायखौ जोङो मोनगोन होननानै सानदों आरो ओंखायनो आसा खालामदों बिनिफ्राय मोजां मोनसे आरो फैबाय थानाय दिनाव आरो बिनिफ्राय साबसिन जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै इनिसियेटिभ लानानै बिनिफ्राय जोङो माने सापर्ट खालामलांगोन आरो गुबुन इभेन्ट बारा गोसो होनायखौ नुवाखै अनलि फुटबलनि सायावसो बांसिन गोसो होनाय बेजों लोगोसे खिन्थु इन्डिभिजुवेल जायफोर इभेन्ट दङ बे बेलायाव बिटिसि सरकार जोङो अखल फुटबल नङा जोङो गभर्नमेन्ट दाखांनाया जोंहा गासै माने 2 दानानो जायाखै दा आगान होदों नंखायनो जोङो सावरायदों जों बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलनि माने लाइमोनफोरखौ माने जोंहा बे खेलानि सायाव जों मोनसे बिथांमोनखौ बोरैहाय सुबिदा होनो हागोन आरो बायदि सुबिदा होनानै जों लोगोसे बिथांमोनखौ जों जौगाखांहोनो हागोन माने फुटबलनि सायाव बेखौ जों गभर्नमेन्ट हिसाबै सावरायबाय थादों निश्चय फैबाय थानाय दिनाव बिथांमोननि जा माने सुबिदाखौ जों बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै होनाय जागोन आरो थेंक इउ